Good morning लोगोफोर दिनै फुङावनो भिडिअ स्टार्ट खालामनो सानदों आं लोगोफोर एसे ओंखाम आरि संखांबाय दुगैखांबाय आरिखांबाय आङो दायो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोन बयखौबो आंनि चैनेलाव बरायबाय लोगोफोर दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आं लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय बिदि ब्लग भिडिअ नङा लोगोफोर आङो जास्ट मोनसे कमेन्टनि रिप्लाइ होननानै दिनै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों मानो होनबा बे कमेन्टखौ आङो महेश बसुमतारी बिथाङा आंनो कमेन्ट हरबाय थादों आरो बिनि सोमोन्दै दा बेखौनो आङो बे कमेन्टखौ इम्पर्टेन्ट साननानै आङो भिडिअनि गेजेरजोंनो रिप्लाइ होनोसै साननानै दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय लोगोफोर होमबा नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय कमेन्टखौबो आङो स्क्रिनाव होनानै होगोन ओमफ्राय गिबियावनो आङो महेश बसुमतारी बिथांनिसिम थेंक इउ स' माच होननानै होनाय जाबाय लोगोफोर मानो होनबा बिथाङा आंनि भिडिअखौ नायबाय थायो माने गासिबो आंनि भिडिअआ मायाव जायो माबायदि बबेयाव आङो भिडिअ बानायो बेखौ बिथाङा गासिबखौबो मिथिजोबो आरो आंनि भिडिअखौ बिथाङा नायबाय थानाय बिथांखौ साबायखर जासिहरो आरो बिदि कमेन्ट हरनायखौबो आङो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै आङो नोंथांनि कमेन्टखौ आङो भिडिअनि गेजेरजोंनो रिप्लाइ होनो सानदों जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायो बा जाय बिथांमोन माने सासे सानैयानो जाय आंनि भिडिअखौ नायबाय थायो बिथांमोनाबो नों जेरैबायदि सानदों बिसोरबो बिदि साननो हागौ आरो बेखायनो बे कमेन्टखौ आङो इम्पर्टेन्ट होननानै सानदों बयनिबो थाखायनो बेखायनो आङो दिनै भिडिअ लानानै फैबाय दा बेनि रिप्लाइखौ आं दिनै होगोन लोगोफोर जायगाखौ सोलायबाय आं लोगोफोर माने एसे आरामै मोजाङै कम्फर्टेबल जिरायनानै भिडिअ बानायनोसै साननानै ओमफ्राय आंनि भिडिअआ लोगोफोर मामोन मेन टपिकआनो जाहैबाय कमेन्टनि रिप्लाइ ना दायो आङो हौवानि न'आवनो दङ लोगोफोर मानोना माने हौवानि न'खौनो लानानै कमेन्ट फैदों नालाय बेखायनो आङो खोन्थाग्रोखानाय जाबाय लोगोफोर दायो आं हौवानि न'निफ्रायनो भिडिअखौ बानायगासिनो दङ खोथाया जाहैबाय लोगोफोर आङो न'आव थांदोंमोन आंनि बिमानि न'आव एबा आंनि जोनोम न'आव एसे गोबावैनो थानानै फैजादों आरो 1 मासानो जादों माबा मोनसे जाहोननि थाखाय थादों ओमफ्राय दायो आङो फैफिनबाय हौवानि न'आव फैफिनबाय आरो बेयाव फैनायाबो आं गोबावानो जाबाय 1 मासानो जानोसै नाथाय आं भिडिअ बिदि लाबोनाय गोबाव थादों नालाय ओमफ्राय न'निफ्राय फैनानै ओरैबायदि गोसोखौ गाज्रि मोनफैदों आं लोगोफोर थाबफैनोनो सुखुवाखै माने गोबावबो थानाय जाबाय नालाय बिखायसो ना माखायसो मिथिया आरो माने गोसोखौनो ओरैबायदि दरसिसि मोनदों एसेबो थानो सुखुवाखै फैनो बाथ'खादोंमोन आरो आङो फैनो बाबा मालाय अबाव जानो ना लोगोफोर नोङो हाबा जाबाय जेथिया हौवानि न'आवनो थाखानांखागोन फैखानांखागोन सानथाम सानब्रै बिदि एकदम थानो सुखुवाखै ओरैबायदि गोसोखौ गाज्रि मोनदोंना माने मा बुंनो आं गावखौनो आं कन्ट्रल खालामनो हायाखै लोगोफोर बायदि दुखु मोनदों आङो दरसिसि मोनफैबाय थादों सानथाम सानब्रै बिदिनो आरो गाबखुमाबाय थादों माने हरावबो हरसे उन्दुनोनो हायाखै आरो आंखौ गोसोखांबाय थायो खालि मोदैयाल' गबाय थायो पुरा बिखाखौनो खावसे गावस्रानाय बायदि मोनदों आं लोगोफोर माने जेनेबा आंहा जेबो गैला बेबायदि मोनदों आरो बिराद गाज्रि मोनदों दुखु मोनफैदों बेबायदि आङो फैजेननाय गोदान समावबो आं बेबायदि दुखु मोनबावाखैमोन आरो ओरैबायदि गाज्रि मोनदों ओमफ्राय उनावहाय मा जाखो आंखो आसलते गिबियावनो आङो मोनसे खोथाखौ बुंग्रोनो सानो मानसिया माबा मोनसे दुखु जायोबा आरायैनो दुखु जानांगौ गाबनोबाबो खुलायैनो गाबनांगौ आरो बेफोरबायदि हारसिं दोरफो जुदि गोसोखौ असान्थि गोसो सिङाव दुखु लायोबा बा हारसिंल' रावनोबो फोरमायालासिनो हारसिंल' दुखुखौ लायोबा देहायाव माबा मोनसे एटाक जायो आरो बेखौ आङो सानबाय माने आं फोथायो आरो बियो जाखादोंबो ओमफ्राय बिदि जादों आरो आंनि बेलायावबो ओमफ्राय आंथ' खोन्थायाखैना रावनोबो थानो सुखुयि बेफोरखौ आं रावनोबो खोन्थायाखै गाबदोंबाबो आं हारसिं सिरि गाबखुमानानै थादों आरो बेखौलाय मा होनना खिथानो ना आंसो दुखु मोनदों गोबाय गिजियानो जा बायला जिलायानो जा निजिनि जोनोम न'खाना लोगोफोर रावबो एसे सहसै बावनो हाखाया बेयो आंनिल' नङा जानांगौ बयबो हिनजावफोरा बेबायदिखौ जाखायो खोमा ओमफ्राय सानथाम सानब्रै थादों आङो बिराद गोसोखौ गाज्रि मोननानैनो ओमफ्राय बिनि उनाव आङो मा जाखो लोगोफोर सानथाम सानब्रैयाथ' आङो बिदिनो बिराद गाज्रियैनो थांबाय आंनि दिना बिनि उनाव साननैबो नङा सानसेल' थादों खोमा बिनि उनावहाय जाबाय आंखौ ओरैबायदि बिखा खावसे नै लेफ्ट साइडजों ओरैबायदि बिखा सानाय जाबाय आं लोगोफोर माने पुरा बिखाखौनो
गावस्रासिगोन बायदि मोनो आरो थाबायनोबो हाया बिखाजों बिखुंजों सुथाबनानै सायो आरो खें खें बिदि सायो बेनिफ्राय मा जायो हांबो लानो हाया जै सुथाबबाय हां लानो हाया ओरैबायदि साबाय बिखाया ओमफ्राय बे बिखा सानायखौ आङो ओरैबायदि हार्ड जादोंमोन आङो बेनिफ्राय जादों होनना सानदों आरो आङो मानो होनना बुङोबा बे समावबो जेब्ला आङो दुखु खालामो जेब्ला गाबखुमाबाय थादोंमोन बे समावबो बिखाया एसे साबाय थाखादोंमोन आरो उनावहाय बिदिनो सानथाम थानानै बारा जाबाय आङो फार्स्टआव सानदोंमोन आरो एसेल' सानायाव गेस जादों खोमा साननानै बारा बिदि माबा लायाखैमोन आरो बिराद दै लोंना होदों अब्लाबो ओमफ्राय हामाखै ओरैबायदि सायो बिदिनो सानथाम थाबाय सानथाम जादों बे बिखा सानायाबो ओमफ्राय उनावहाय सानावथ' थाबायानो ओमफ्राय हराव बांसिन जाबाय थाबायनोबो हाया उन्दुनोबो हाया ओरैबायदि सायो हां लानोनो हाया बिखाजों बिखुंजों सुथाब सायो आरो बोगथाबनानै हांखौनो लाख'नो हाया ओमफ्राय आंथ' बिराद गिनाय मोनबाय ओमफ्राय अखानायै डक्टरनाव थांबाय ओमफ्राय डक्टराबो जेबो बुङासै आरो ओरैनो गेस जादों सानबाय आङो खिथाबायना माबाफोरखौ इदि सादों होनना ओमफ्राय गेस जादों सानना गेसनि मुलि हरबाय ओमफ्राय आं सानखादों आरो बे गेसजों जायाखै होननानै आं सानखादों फोथायखादों आङो ओमफ्राय उनाव थेवबो डाक्टरनि खोथाना लानानै फैबाय गेसनि मुलिखौनो लाना फैबाय ओमफ्राय जाबायबो हामा गेसनि मुलि जाबाबो हामासै बेनिफ्राय आरो हराव बेसेबा बारा जाबाय नेक्स्ट दिनाबो ओमफ्राय दाथ' बिनि उनाव आरो बेलेग डक्टरनाव थांलायबाय आरो बे खाथियावनो ओमफ्राय बेयावबो डाक्टरा जेबो प्रब्लेम मोनासै ओमफ्राय ECGबो खालामनानै नायबाय बेयावबो नर्मेलानो ओंखारबाय ओमफ्राय मुलिखौनो हरामोन आरो डक्टरा ओमफ्राय आं इमान सानायखौ बोरै लाना थानो मुलि जानोबो एसे प्रब्लेम नालाय बेखायनो मुलिखौ बिदि हरलाबायाखै ओमफ्राय उनाव सानायनि मुलि हरबाय आरो ओमफ्राय बे आं सानखादों आरो सानायनि मुलि जाबानो आं हामथारगोन होननानै ओमफ्राय बे टेब्लेटखौ लाना फैनानै गरसे जानायावनो ओमफ्राय एसे सागालांबाय आरो ओमफ्राय उनाव आरो नेक्स्ट दिना आङो हामथारथोंसै सानना आरो गरसे जाना होबावदों ओमफ्राय दा पुरा हामबाय आरो बिखा सानाया आंना गैला माने आङो बेखौ आं फोथायदों आरो कि गोसो सिङाव हारसिं हार्ट जायोबा दुखु जायोबा बेबायदि प्रब्लेमा जायो होननानै आं सानदों आरो मानो होनबा आङो सिगाङावबो बेबायदि जाखांबाय माने सिगांनिया बेबायदिनो एसे आलदामोन आरो माने बथ साइड गासिबो सायोमोन ओमफ्राय बेयावबो बिदिनो सेम थाबायनो हाया उन्दुनो हाया बिदि हां लानो हायि बिदि सायोमोन आरो ओमफ्राय बे समावबो आङो न'आव थानायाव जादोंमोन आङो ओमफ्राय बे समावबो बे सागानाय मुलि जानानै ओमफ्राय बेयावबो हामखादों आरो हामनो ओमफ्राय दा बे बिखा सानाया आंना गैला हामबाय ओमफ्राय गोसोखौबो दायो आङो मोजां मोनबाय थानो मोजां मोनलांबाय आरो जेबो बिदि गाज्रि गोसो फैयासै मा जानायथाय मिथिया आं हमना मोनाखै आं मानो बिदि गोसो गाज्रि मोननायथाय जेब्ला आङो हाबा जानानै फैदोंमोन बे समावबो आं एसेबां बेबायदि दुखु जायाखैमोन लोगोफोर दुखुखौथ' जेनेबा जायो निजेनि न'खौ गारना फैनाय हिसाबै आं दुखु जाया आं जेबो जाया बिदि सानबाबो माने जेब्ला समा फैथारोबाथाय दुखुआ फैखायो आरो ओमफ्राय आङो आगोल सानोमोन आरोना लोगोफोर जेब्ला आं सिख्ला समाव न'आव थायोमोन ओरैनोथ' बे समाव बिराद न'आव थानो बायो आरो ओजोंबा ओजों बिदि थांनो लुगैयो आलासि जाबथिङो बबावबा बेरायनो थाङो ओमफ्राय मानसिफोरा सोरबा होनोमोन ना हाबा जानायफोरा न'आव फैबाथाय थांनो बायो न'खौ गोसोखाङो बिदि होनबाथाय आं सानोमोन आरो आं बिदि जानाय नङा खोमा बिदि सानोमोन आं मानो होनबा आं आगोल सिख्ला समाव न'आवनो थानो बायोमोन ओजों ओजा बिदि बेरायथिंबाय थानो लुगैयोमोन आरो बेखायनो आं सानोमोन कि आं हाबा जाबाबो दाबायदियाव हाबा जाबाबो आं न'खौ गोसोखांनाय नङा नामा बिदिसो सानोमोन आङो खिन्थु बियो एकदम नंखाय लोगोफोर रावबो हिन्जावफोरा बेबायदि जानो हाया आरो आं फोथायबाय थायो दानिया जाहैबाय भिडिअआ मानिबा थाखायमोन आङो माबा माबिसो फोरमायलांनाय जाबाय लोगोफोर दायो होमबा फैदो मेन टपिकआव कमेन्टनि रिप्लाइ होनायसोमोन नालाय दायो आङो बे रिप्लाइखौ होनो सानबाय लोगोफोर बे रिप्लाइआ नट अनलि महेश बसुमतारीनि थाखाय होननानै आं सानो माने बयनिबो थाखाय बियो कमेन्टनि रिप्लाइआ गोनांथि होननानै आङो साननानै आरो लोगोफोर ओमफ्राय कमेन्टआ जाहैबाय महेश बसुमतारी बिथाङा दाखालि जे आङो न'आव थानायाव भिडिअ बानायदोंमोन ना बेनि भिडिअआव आंनो बेबायदि कमेन्ट हरदों आरो कि हौवानि न'आव बांसिनानो भिडिअ खालामनायखौनो नुवा माथो बिमानि न'आवल' भिडिअ खालामहैनाय नुयो बेबायदि आरो ओमफ्राय माने दुखुनि बिदि इम'जि होना होदों बिथाङा बेबायदि कमेन्ट हरदों आरो बिथाङा आंनो भिडिअखौ बांसिनानो लोगोफोर आङो कन्टिनिउ आङो दैलि ब्लग बानायनाय जाया ओमफ्राय दाखालि जितु आङो न'आव थाहैनायाव मोनसे मोननै आङो भिडिअ बानायनाय जादों 1 मास थादों होननानै कि आङो 1 मास फुरा बिमानि न'आव आङो भिडिअ बानायदों बेबो नङा जेब्ला आङो
फ्रि माने फ्रियाथ' फ्रिखा ओमफ्राय आंना दासिमबो भिडिअ बानायनायनि कनफिडेन्सआ बुहुत खम आरो लोगोफोर माने बिराद मा होननांगौ बिदिखौ माने साहसानो बिराद खम दासिमबो मोजां भिडिअ बानायनो हाया आरो पाब्लिक थायोबाथाय आङो मोजाङै भिडिअ बानायनो हाया ओमफ्राय आङो न'आव थाहैनायावबो जेब्ला न'आव रावबो गैया बा आं हारसिंल' बा न'आव थाबाबो जोंहाथ' ओरैनो न'आव ओजोंहाय रावबो गैखाया बिमाल'खासो नालाय ओमफ्राय अब्लाबो अनेक मालाय मानसि थाबाय थायो आरो जोंहानाव फैबाय थायो ओमफ्राय बेखायनो आङो न'आवबो बिदि सानफ्रामबो आं भिडिअ बानायनाय जाया जेब्ला रावबो गैया फ्रि अब्लासो आङो न'आवबो भिडिअखौ बानायनाय जायो आरो ओमफ्राय बे बिथाङा सानदों आरो कि हौवानि न'आव मानो भिडिअ बानाया बेखौ बिथाङा दुखु मोनदों औ नंगौ लोगोफोर आङो बांसिनानो दासिमबो हौवानि न'आव बिदि मोजाङै ब्लग बानायनाय जायाखै बिनि जाहोनानो जाहैबाय आंहा कनफिडेन्सआनो एकदम डाउनथार आरो बिराद ल' ओरैनोथ' जेबो प्रब्लेम गैया आङो बानायबा बानायनो हायो आरो खिन्थु प्रब्लेमा आंनिसो आं हारसिंसो प्रब्लेम बायदि खालामनानै लायो मानो होनबा बिदि इनलसफोरनि बिदि सिगाङाव आङो केमेरा हमथिंनो जोंहाथ' आइ बाबामोन दं नालाय बिदि केमेरा हमनानै बिदि भिडिअ बानायनो माने दासिमबो आङो उसुबिदा मोनो आरो लोगोफोर बेखायनो आङो मोजाङै भिडिअ बानायनाय जाया बेलेग जेबो बिदि गाज्रि प्रब्लेम गैया खालि प्रब्लेमा बेल' आंनो हाया आरो आंनानो साहसआ बिराद खम कनफिडेन्स गैया बिनि थाखायनो भिडिअखौ बानायनाय जाया न'आव थांबाबोथ' आङो रावबो गैयाबासो बानायनाय जाखायो दा आंनि कमेन्टनि रिप्लाइआ बे आरो नोंथां महेश बसुमतारी आङो नाजालांगोन लासै लासैनो आङो हौवानि न'आवबो आङो भिडिअखौ लासै लासैनो बानायलांनो नाजागोन आरो खिन्थु दासान्दि आङो हाथ'वाखै दासिमबो माने एक्टिभआनो जायाखै आङो मानोथाय मिथिया गोसोआनो माने दासिमबो आङो आंदि बे न'खरनि मानसि बिदि फिलानो जायाखै माने आं माबा आलासि जानोसो दंफैथ'यो उनावहाय न'आव थांफिनगोन साननैसो थानानै बेबायदिसो जाबाय थायो आंना गोसोआ ओरैनोबाबो आं भिडिअखौ बांद्राय बानायनाय जाखाया न'आवबो बानायनाय जाया दे लोगोफोर ओमफ्राय आरो मोनसे कमेन्ट हरबावदों बिथाङा आङो आरो मोनसे भिडिअ होबावदोंमोन नालाय मैयाना दाखालि बिदि आरो बेयाव मोनसे कमेन्ट हरबावदों महेश बसुमतारी बिथाङानो हौवानि न'आव थाला नामा नोंलाय बेबायदि कमेन्ट हरदों आसलते आङो हौवानि न'आवनो थायो मानो थाया जानो हाबा जानानैलाय हौवानि न'आवनो थाखानांखागोनखा थानो सुखुवाबाबो नों थाखानांखागोनखा हौवानि न'आसो निजिनि न' जाखायो दा जानो हागौ आं दासिमबो आंनि न'खौ आङो गारनो हायाखै बा गोसोखांबाय थायो बा बेखौ आङो दासिमबो एक्सेप्ट खालामनो हायाबाबो मा जानो खालामलांनांगोन ना लोगोफोर लासै लासैनो एडजास्ट जालांनांगोन आङो हौवानि न'आवनो थायो दे लोगोफोर थाया नङा थांनायालाय आं दाखालि न'आव गोबावैनो थानानै फैजादों बेयाव आङो मोननै भिडिअ बानायनानै होदों आरो ओमफ्राय भिडिअआ आंना होनायफोरा बिराद लेट जादोंना लोगोफोर बे भिडिअखौबो नै दासो आङो लासै लासै होलांगासिनो दं नालाय न'आव बानायनाय ब्लगफोरखौ बेखायनो आंखौ दासिमबो सानगासिनो दं आरो लोगोफोरा आं बिमानि न'आवनो दं होननानै नाथाय आं बिमानि न'आव गैया दायो आङो फैबाय आरो हौवानि न'आवनो दङ आरो हौवानि न'आवनो थाबाय थागोन थैजासिम थाखानांखागोनखा बे आरो दा रिप्लाइआ बेनोमोन लोगोफोर माबोरैदि आङो बिदि ब्लग बानायनो गोसो जाफ्लांनानै बोरै बानायदावखो ओमफ्राय दा कन्टिनिउबो खालामनो हाया आरो दा आंनिया माने ओरैबो थांनो हाया बेबायदिसो नाव गंनैयाव मा होनो बिदिखौ फेन्दा गावनाय बेबायदिसो बायदि मोनबाय दं आङो मानो होनबा दा चेनेलाबो मनिटाइज जानायखाय ओमफ्राय एडसेन्स पिनबो फैलायनायखाय माने भिडिअखौ एखमबा बानायनोबो गोसो जायो आरो ओमफ्राय उनावहाय आरो बानायनोबो हाया ओमफ्राय ओरैनोथ' जोंहा बेयाव जेबो प्रब्लेम गैया आं बानायनो हायो आरो खिन्थु आंसो उसुबिदा मोननानै बानायनाय जाया लोगोफोर आरो ओरैबायदि जायो जेनेबा आंखौ मिथिखाबा जेनेबा आं भिडिअ बानायो ब्लग बानायो बा आंहा मोनसे इउटुब चेनेल दं बेखौ सोरबा मिथिखानायबा आं बेखौ लाजिया आरो जेबो मोना दायो आंखौथ' मिथियाना बिसोरो जेनेबा आइमोना बाबामोना बिसोर मिथियाना आंदि बिदि भिडिअ बानायनानै जे आङो इउटुबाव होयो बेफोरखौ बिसोर मिथिया नालाय ओमफ्राय आं सानो आरो मा गोदाव सोराव बिदि भिडिअ लालाबायो बिहामजो मानसिया बेफोरबायदि सानगोन नामा साननानैनो आङो भिडिअखौ बानायनाय जाया आरो बिसोर मिथिथ'वाखै नालाय आंबो बिदि खोन्थानाय जायाखै दा प्रब्लेमा बेनो आरो लोगोफोर आं हौवानि न'आव भिडिअ बानायनो हायि प्रब्लेमा बेनो नाथाय आं बानायलांगोन लासै लासैनो
दा बे कमेन्टखौ आङो ओरैबायदि इम्परटेन्ट साननानै भिडिअखौनो लानानै फैथारबाय आरो गोबाङानो बिदि साननो हागौ साननानै दा होमबा लोगोफोर भिडिअआ बेनोमोन महेश बसुमतारी नोंथाङा जुदि भिडिअखौ नायदोंबा नोंथांनि कमेन्टखौ आङो रिप्लाय होबाय बेनो आरो होमबा भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनलायसिगोन बाय